एडिसिव हाबां खानानि सिगां तिब्रामतनि बुहागतै साजांमनि जत हाबानांग्रग करप्शन फ्री हायागेबा केसेकेरें तंमारनो नरै तिब्रासारनि जत मानथाय सकथाय तंमारनो माननानि पालके खरां बिसानानि बागै साजागमनि आबनि बिसुंतिनो जुदा जुदा तिब्रासा आमसायो हायागेबा तिब्रासाव तंमा आमसायरग जुदा जुदा सानमति खरां तिसाजागै दंगो नंजागै दंगो अमा हागिनो ग्राकसाला साब्रम बखांस्तिनि माग्रम एडिसि भिलेजो डेपुटेसन रिलाइका आमसायनि तिब्रामतनि आदंर आसानो काजिदौ सागमति पन्चायत हाबानाग सानung blaya falaika bawni sammungrok wngkha ADC village ni samung bwtangrok joto tibramatani monitoring committee bai naikoljana nangnai hokbar khai janai beneficiaries tongmarokno tisa phirogirna nangnai ADC village amsayo feramjadini jongdal tongmarokno nori kaham sebina nangnai hini koksu jaka kajido samungno tiyui बेला बेला गाहाम माने खूब जिनि त्रिपुरा मुथा एवं बबागरानि बागै आं नुनो बेला बेला आनि हानजांमार रफागो एवं जिनि तिनि जे पंचायत डेभलपमेन्ट मेन उद्देश्य प्राय 15टा 16टा दफा दाबिनि लागै जों दिनै डेभलपमेन्ट राननानै बागै जों जे त्रिपुरा मुथा एवं बबागरानि बागै जों उद्योगखौ जों डेपुटेशन राननानै बागै ताव कष्ट खालाय फैलायका तो तारपरे किन्तु जों तमाने बागै डेपुटेशन जिनि विभिन्न माने असुविधा दङ विभिन्न पारानि रास्ता घाट एवं पानीय जल कारेन्ट मेन खालायो ताबो कारेन्ट तिरुकुमार पारा दाबोसरा आचार्यपारा एवं किन्तु लाइन ताव खुति रजाक एवं लाइन रजाक किन्तु संजौरियाखौ एवं विशेष खालायो ताबो नाव निश्चय खोनागोना ताव एग्रिकालचार ने जे किछु जे आगे जे विगत बीजेपी सरकार ने जे बेनिफिशियारि ने बसियो जे रां जानाय अबने बागबो जों तिने रमा सालायनाय एवं नाव सबाय तिने उथापन खायदि जों तमाने जे रां जानाय ने तमाने बागै जाखा बो जगह गास लागायखा अबनो जों हिसाब निकास मानायनाय तिने एवं सुदो अबया नावने जदि जारा जार पारागो जदि अबतो जदि कोनो रिपोर्ट दंखलाय नाव तिने अवश्य सामानो एवं जे तिने 15 থেকে 16 दफा दाबी अबतमा अबनो प्रत्येक पारानि एवं जों निश्चय ताव रिलाय रिजाक रेजोल्यूशन रिजाक तारपरे अबनो जदि बायरे दंखलाय नाव निश्चय सामानो एवं अबनि बागै जों नाव अशोक पारानि कष्ट खालायो जों वातैनो मानजाय फैमानि अब जों किन्तु निश्चय जों साबल्य एकदम सामनेनि बागै नखुङो अबनो जदि खालायमानो निश्चय जों दायाखे खालायमानि अबनि बागै जों दा आं आरो बिसेस हाया अबनि बागै जे नावनो अनेक कष्ट खालाय फैनायनो बेलायखे हामबाय रिफागो एवं त्रिपुरा मुथा एवं महाराजा लंलाय